Dari pilih kita kasih aja guys. Video boleh teman-teman. Terima kasih video yang aja. Video kita akan rekam dalam mulai. Kalau sama ada video. Video yang menarik. Akan dalam video. Berdebat langsung. Berdebat sampai sampai. Kami ini tiniali menurut bersikap Fuloguri nama kari milih jaga ya para video kalau nailang deh aram naik gari kena polis gari sana bener ada nama ambulans ayo kita dulu Arda election सफैबायना चेकिं सोलिगासिनो Koramata ada जायगाखौ Koramata गोदो उन्दैबा बे जायगायाव जों बेरायनोसो लबर लायै स्कुल लाइफआव फरायनाय समाव बेयाव दावबावनो फैयोमोन नोंहा होनदो नंगौ Kami ini jadi kami ini jalan sampai di sekolah biau election saja biau kufina saya ada sehingga minyak biau ini mau tidak bisa ada election sampai sini biman kalau 26 orang biau saja election ini rel gate pun baik Ike barnane sose tambane मोनबाय आरो गारि होग्रा जायगाखौ ओरैजा थाङो मानसिफोर स्टेसन ओरैजा थाङो क'क्राझारनि स्टेसन गारि बिल होग्रा जायगाखौ मोनबाय नै मानसि दोंसा माथो बेयावनो होयो गारि बिल बे मानसि थानायाव बिल होना फैबाय जोङो दायो न'आव थांफिनगासिनो बेयाव प्रग्राम जादोंमोनदां फांसनफोर ट्रेन फैनाय दै गेटआ बन्द मारैनिफ्राय ट्रेन फैगोन थायो ट्रेनफोर फैगोन ना बिदि फैगोन नाथाय बुंनो हाला कारेन्ट बिल होना फैबाय ओमफ्राय दाखालै बैसागुआव साफायनाय भिडिअखौ होनो मोनाखैमोन नोंथांमोना दायो बे भिडिअखौ नायलांबाय थादो जोबोर इन्टारेस्ट मोनगोन जुदि इन्टारेस्ट मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओइ दे बर' मानसि सिनायाबालाय मा खामसा गायदो भुकन ने भुकन राबासे भुकन राबान्दो गावनो बुंनानै राबा लोगोते Mas video thoi bengra nama phantom nalai khajma han nagir bawda na moनसे bora tinggi ni pelai tingale ai ne sanggo da mawa nu akira uliti yes ai chang man chang me ge malale ini dulu ini saya pindah nanti Hello monkey. Malan gira mati. Flungnelet. Dika haladang ali
माबाखौ गुवार खालामना लानांगोन आरो नामा ओइले गोरान इले गोरान मोनसेले गुसुं नांगौबालाय इनो जागौमोन गुसुङा इले बेयावनो दोङो अ जागोनथ' बे जागोनब्रा गैयानदां माबायानो गयानो बिजौआनो गोलाव बिजौआ गोदोर जानाय जानांगौमोन ओइ हा बिलाय आरो बनायबावनो नागिरदों मोनसेबाव पूरा एक्शन मुभि सोलिगोन आरो ना पागला जाबाय नामा बिलाय गोरान गैया गोरलैसोना गारि सिनदो माबायदि खनसे देखायबावनोसै रायजोफोरनो नै जानोबा खत्थ' बरिया खोनो गाबबाय थादों नैबे गित दादाखोनो ओरै थिनोमोन मानसिखौ tinggalnya ding lagi. Ini. Vale, masih. Cepat lah pindah dia tinggal ni. Hai kalam. Namai dah. Hai kam. Jadi, oh. Duri cukup. Hai kam dah bujuk ciklang. Nonsense. Karena udah berapa